होनजागोन, सोरजोंबा गाज्रि होनजागोन। जोंनि माखासे सिस्टेम, माखासे जेन'बा समायसा जेंनानि सायाव जोङो बेफोरबायदि जेन'बा बिबायारि सिस्टेम जानाङो। नोंथांमोना खुसि मोनदों नामा बा नोंथांमोना मोजां मोनदों नामा? आङो दिनै नोंथांमोनानो नुबाय, निउस पर्टेलाव आं होलाङो। दिनै सोरनिबा अनसुंथाइ मोननानै आङो नागालेण्ड कर्ट मारिहैनाङो बा सोरनिबा माबा मोनसे अनसुंथाइ मोननानै जेन'बा माबा मोनसेखौ समादान खालामनाङो। नोंथांमोना जोंखौ बेसेबां असान्थियाव दोननो सानखो? बेखायनो जोङो गोरायै बुङो नोंथांमोनखौ, जोंनि खामानि मावनांगौखौ जेरैखि जाया मावनानै होनांगौ। जों बेखौल' दाबि खालामो। निउस पर्टेलखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गोसो खुसिजों माने बरायग्रोनानै लाबाय। लोगोसे जोंहा बेनो मानो होनना बुंबा जोङो रिहेबिलिटेसनखौ जों मोनफुंजोबाखै। दिनै जेन'बा एनडिबिखौ लानानैनो मोनसे एकर्डआ जानानै फैदों बा सान्थि सुक्तिया जानानै फैदों। दिनै एनडिबिया सान्थि मोनदोंना मोनाखै, सान्थि जादोंना जायाखै? बिथांमोनहा बुंबाय थायो सरकारा सान्थिया फैबाय, सान्थिया फैबाय होननानै। दिनै बुंदोंमोन जेन'बा एनडिबिया जेन'बा बिदा फंबाय बा बिमा बिफा बा बिसि फिसाजों सुखु गोजोनै मोनजासिगोन। दिनै सुखुखौ जों मोनजादों ना जोङो गाबै गाबै जोङो संसारखौ जानांदों? दा बे हिसाबै जों बुङो, दिनै केस उइद्र'नि खोथा बुंदों, केसखौबो जोंनिखौ उइद्र' खालामजोबाखै। मानो होनना बुङोबा जोङो नागालेण्डफोर मानि थांनाङो। दा दिनै जोङो बेखौनो लादों, ज' फेक्सन, गासिबो फेक्सन, एनडिबि पि, एनडिबि एस, एनडिबि आरडि, एनडिबि पिडि, जोङो ज' जानानै जोङो बेखौनो लादों। जोंनो दिनै जोंनो सान्थि, जुदि सान्थि सुक्तिया जानानै फैबायबा जोंनो सान्थिखौ नांगोन। सान्थि भाबै जोंनो थांनानै थालांनो हानांगोन। दा सान्थि भाबै जोङो थांनानै थालांनांगौबा जोंहा मा नांगौ होननानै बुङोबा जोंनो रिहेबिलिटेसनखौ नांगोन। मानो होनना बुङोबा जोंहा एनडिबि हिसाबै जेबो गैया, रावनाबो हा हु गैला। दिनै सोरबा हमजादों, सोरबा माबा मोनसे जादों, बेफोराव धोन सम्पति, गावबा गाव धोन सम्पतिखौ सिलिंखार खालामना लाजोबनांदों। दा बे हिसाबै आङो बेखौल' फोरमायो, मानो होनना बुङोबा जोंहा धोन सम्पति थांजोबनाय हिसाबै जोंनि बिखायाव एसेबाबो खामनाय थायो, गाबखांनाय थायो। दिनै खय एकजनाल' मानसि जानानै, खय एकजनाल' धोनि जानानै जोंहा मा गोजोननाय दङ? बेखायनो समान भाबै आरो होनदों, जेरैबायदि जोंना परिबर्तन हिसाबै गासिबो परिबर्तन, गासिबो समान जाजोबनांगौ, मोनथाया समान मोनजोबनांगौ, गिदिर उन्दै खोथा गैया होननानै बे बाथ्राखौ जोंनो बेखेवथियो। नाथाय जोङो बे मोनसे राजनितिक सिस्टेम थाङो, जों बेखौ बुंनो थांला। अब्लाबो जोंहा एक्स एनडिबि जानानै एक्स एनडिबिनि जेनाखि अधिकार, एक्स एनडिबिनि जेनाखि मोननांगौ मोनथाय, जों बेखौ मोनजानांगौनि जोङो दाबि खालामो। आरो जोङो बुंबावोसो, मानो होनना बुंबा 400 जन बा 300 जन बेफोरबायदिल' खोथा बुंबाय थायो। दिनै 300 जन, 400 जन होननानै मा फोरमान होनो हाखो बिथांमोनहालाय? दिनै हाजार हाजार मानसिफ्रानो मोनाखै, खमबाबो 2000नि बारा दङ, 2000 जननि बारा दङ। दिनै गासिखौबो होजोबालासिनो दिनै माखासे 400 जन बा 300 जनल' होननानै बिथांमोनहा बै बाजेटखौ मा खालामनो नागिरखो? बै बाजेटखौ गावसोर बाहायनानै जानो खायदा खालामदों नामा? खिन्थु जोंनिफ्राय मोनजानाय नङा। जोंनो सान्थिखौ नांगोन, जों असान्थिखौ नाङा। नोंथांमोनहा असान्थियाव थानो लुगैदोंबा थानो हागोन, खिन्थु जोंनो सान्थिखौ नांगोन अल एक्स एनडिबि हिसाबै। मानो होनना बुङोबा जोङो गोदोनिफ्रायनो एसेबां माने मावबोबाय, एसेबां माने खस्थ' खालामबोबाय। एनडिबियाव थानानै गावनि जिउ मोनसेखौ लानानै अफाय थागोन, अफाय मागोन, मासे दाउसा फिसाजों समान जिबन होननानै जोङो रुजुनानै जोङो नांबोदों, मावबोदोंमोन। दिनै बे हिसाबै जोंनो नांगोन, जेरैखि जाया जोंनो होनांगोन। जोंनो जेब्लासिम होआ अब्लासिम जोङो सिरि थाया, जेब्लासिम जों मोना अब्लासिम जोंबो सान्थि गैया। बे हिसाबै जोङो बुहुत प्रग्रामबो लालांबाय थागोन, जोङो रेलिबो खालामगोन, धरनाबो खालामगोन, जोङो सेक्रेटारि अफिसाव धरना खालामगोन। एनडिबिखौ जुदि सान्थि भाबै दोननो हायाबा बिथांमोना सेक्रेटारि अफिसा बन्द' खालामहैगोन। जोंबो जोंखौ मा खालामनो, जों थैनोबो गिया, दा थांनोबो गिया। खारन जेरै सिगां जोङो थैनो होननानै जोङो ओंखारखानाय, जाथिनि थाखाय जोङो जिउखौ बावखानाय, जोङो दिनैसिम सान्थि गैयि हिसाबै जोङो दिनै मा जोंनि जिबन दान होनायखौ जों दासिमबो बोखारनानै लाखायाखै। बे हिसाबै जोङो गोख्रोङै बुङो, बिथांमोनहा मोनसे नाटक द्रामा खालामबाय थायालासिनो सिदा सिदियै मोजां मावजानायखौ जों लुगैगासिनो। केस उइद्र' गासैखौबो माने जाहाथे माने फोजोबजोबनानै होयो। जोङो दिनै जेन'बा सान्थि होननानै बुङो, जों सान्थि भाबै थानो मोन्दोंना मोनाखै? बिथांमोना जोंखौ सान्थि नुदों नामा? जोङो दिनै जानाय लोंनायनि मोदै रुखु रुखु गाबनाङो हो, अफायबा थांनाय, अफायबा केस कर्ट मारिनांनाय, दिनै जोङो एकदमबारे टेनसनजों रुखु रुखु गाबबाय थानाङो, सिन्था खालामनाङो, बुहुत फाग्ला बायदि जायो जोङो। साननि हरनि जोंहा साननाय, साननि हरनि जोंहा उन्दुनाय खुनु माबा गैया। दा बेखायनो जोङो खावलायहरो, बिथांमोनहा जोंनि एनडिबिनि जेनाखि मावनांगौ दायथ', मावनांगौ बिबानखौ लाबायब्ला गबिन्द सार, रन्जित बसुमतारी सार, दिपेन बर' सार, जोङो लास्ट फाइनालाव जोङो मोनफुङाबा नोंसोर साथामखौसो जोङो मिन्थिनो हागौ। दा बे हिसाबै नोंथांमोना एनडिबिनि खामानि मावनो होननानै साफा साफा दायथ'गिरि जाखानाय हिसाबै, गभर्नमेन्टनि आखायाव नोंस्रा दंखायो हिसाबै, नोंस्रा बेखौ मावफुंनानै होनायनि सायाव नोंस्रा मा खहा दङ? दा बेखौसो आङो फोरमायथियो। जोङो गोजोननायखौ नांगौ। जोङो नोंसोरबायदि सोरबा बायदि जेन'बा नोंसोरबायदि जोङो गावबा गाव उदैखौल' सुफुंबाय थानानै दस्राया मा जानानै दङ, मा रोखोम सोलिनानै दङ, बेखौ नोंथांमोना खबर लाफेरदों नामा हो? जोङो दिनै बिबायारिजों समान जानानै दङ। दिनै मानसिफोरनाव बिबायनाङो, मानसिफोरखौ बुंनाङो, खावलायनाङो, सोरजोंबा मोजां होनजागोन, सोरजोंबा गाज्रि होनजागोन। जोंनि माखासे सिस्टेम, माखासे जेन'बा समायसा जेंनानि सायाव जोङो बेफोरबायदि जेन'बा। बिबायारि सिस्टेम जानाङो। नोंथांमोना खुसि मोनदों नामा बा नोंथांमोना मोजां मोनदों नामा? आङो दिनै नोंथांमोनानो नुबाय, निउस पर्टेलाव आं होलाङो। दिनै सोरनिबा अनसुंथाइ मोननानै आङो नागालेण्ड कर्ट मारिहैनाङो बा सोरनिबा माबा मोनसे अनसुंथाइ मोननानै जेन'बा माबा मोनसेखौ समादान खालामनाङो। नोंथांमोना जोंखौ बेसेबां असान्थियाव दोननो सानखो? बेखायनो जोङो गोरायै बुङो नोंथांमोनखौ, जोंनि खामानि मावनांगौखौ जेरैखि जाया मावनानै होनांगौ। जों बेखौल' दाबि खालामो। नोंथांमोना दैदेनगिरिफोरनिसिम थांबाय थायो जानांगौ बा इउनाइटेड फरामबो मोनसे दालायलायबाय। दा बेखिनि खामानिया बेसेबां आवगायमारखो नोंसिनि मिथिनायाव? इउनाइटेड फरामा नोंगौ मेम'रेन्डाम होदों। मेम'रेन्डाम होनायजोंल'थ' जाया नालाय, मानो होननानै बुंबा माखासे दाबिबो खालामनांगोन। साफ्रामबो रायजो राजायाबो मिथिनांगोन, बुजिनांगोन। मानो होनना बुंबा रायजो राजाफोरनि माखासे सापर्टजोंबो जाहैगोन। खारन जोंखौ जेन'बा मेम'रेन्डाम होनानै गभर्नमेन्टआ एक्सेप्ट खालामना खालामाखै हैनायजों लोगोसे सिरि थाबालाय बोरैथो जानो? दा बेखौ एनकुवारिबो खालामफिननांगोन ना, समाव खबरबो लाफिननांगोन ना। होखाबाय मेम'रेन्डामखौ, ओरैबायदि ओरैबायदि होखाबाय होननानै सिरि थायोबालाय बिसोराबो चान्ससो मोनगोन। ओरैनो साबेसे बायदि केडारफ्रा थालांदों? 2000 जनसिम थालांनानै दङ टटेलि। जोंनो आङो बेखौल' बुङो, एनडिएफबि हिसाबैनो 1084 जन दङ। दा बेयावहाय माखासे मेन हार्डक'र हिसाबै दाख्लै 200 जन सेलेक्ट खालामदों। दा बेबो दिनैसिम भेरिफाइबो फैयाखै। दिनै मोनफुंगोन ना मोनफुङा बेखौ बुंनो थाङा, बुंनो हाया। मानो होनना बुंबा दाखालि दाबावैसो दाखालिसो फेरेंगा सारनाव हाबदोंमोन, रनजित बसुमतारिनाव। बेयाव होनदों जाहैबाय बियो धीरेन फेक्सन हिसाबै दाखालि जा ओंखारबाय, खिन्थु बिनि उनाव ओंखारगोन ओंखारा बुंनो हाया। बे बाथ्राखौसो बुंदों जाहैदों। मानो दायथ' लाखो बिथाङा बिदिबा? बे गासिबो बाहाय जोंहा खुनु राजनितिकनि खोथा गैया। आरो नै दाखालिसो माखासे जेलाव थानाय फेमिलिफ्रा थांदों, होनहैदों, रायज्लायहैदों बिथांजों। होमबा मा होनदोंनो, "नोंसोर गासिबो बिपिएफ जोबसोब्रा" होनबाय जाहैदों। दुखुनांथावथाव, बिराद लासिं सिं। जोंखौ लानानै राजनितिकगिरि जानो नागिरदों नामा? बेसे समनिफ्राय राजनितिगिरि बिथाङालाय? बेसे गोबावसै राजनितिकआव ओंखारनायालाय? बेफोरबादिखौ बाद होनानै मावनांगौ खामानिखौ जोङो थाबैनो मावजानो जोङो लुगैयो। आरो बेल'नो जोंनि बुंनांगौआ। जोङो मोनसे नोजोर होयोब्ला नुनो मोनो कि बिटिसि सुक्ति जानायनि उनाव माखासे बिएलटिफोरनि केडारफोरा पुलिस बायदिसिना साख्रिफोरावहाय हाबनानै थानो चान्स मोन्दोंमोन। आरो खिन्थु नैबे बिटिआर एकर्ड जानायनि उनावहाय एनडिएफबिफोरनि जिथुनाखि केडारफोर, बिथांमोनखौ जोङो बेफोरबायदि साख्रिफ्राव सुबिदा मोननाय जायाखै। बेनि सायाव मा बुंनो सानो? दा बेखौनो बुङो, बिटिसिया मालाय बिटिसि एकर्ड खालामग्राया गावसोर गोजा, एक्स बिएलटि गोजा ज' खालामनानै मालाय मोजां रोखोम खालामदोंबो, सिक्स सेडेल हाबदों। आरो बेजों लोगोसे गावसोर गोजानो, एक्स बिएलटि गोजानो मोनसे पलिटिकेल हान्जाबो जोनोम होनो हादों। आरो बिसोरा मोजां रोखोम थांनानै थालांनोबो हादों, सान्थि बाहाबै बिसि फिसाजों आरामसे थालांनो हादों। आरो दाबो जोङो जेन'बा जों गरिब हिसाबै जोङो एक्स बिएलटिफोरनाव खावलायोबा दिनै एक्स बिएलटिबा हरबावोसो एसे एनैखौ सयज'खौ। दिनै जोंना बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय मानो हराखै? खारन जोंना मानो होनना बुंबा एक्स एनडिएफबि गोजा आलादायै एकर्ड खालामनो मोनाखै। जयै लगाय लथाय ओरैनो हाखु दावरा, माने सोरनिबा फिदिंनायाव, सोरनिबा माखासे सोलोनि गेजेरजों मोजां रोखोम एकर्डआ जायाखै। एकर्डनि माबाखौ सिस्टेमखौ लिरनानै लाखाजोबदोंमोन, नाथाय बे एकर्ड बा एकर्डनि सिस्टेम बादि जायियावनो जोंना धीरेन सारा दुखु मोनो। आं बेखौनो बेखेवो। साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन, नोंथांमोनखौ साख्रिखौ होबाय नामा नोंथांमोना? साख्रि होनो होननानै बुंदोंमोन न'खरै न'खरै। बे जोंखौल' बार होबाव, न'खरै न'खरै रायजो राजाफोरखौबो न'खरै न'खरै गासिबो साख्रि मोनजोबगोन, बे बाथ्राखौ बुंबावदोंसोमोन। दिनै घरे घरे बहा होनो? एक्स एनडिएफबिफोरनोनो खय एकजननोनो होनो हायाखै, सासेबो होनो हायाखै। न'खरै न'खरै माहाय होनो? बिथांमोना खुगाजों जाग्रा होननानैसो आं सानो। नोंथांमोननि केडारफ्रा साबेसे केस नांना दं दा? जोंनियावथ' केसा बहुद दङ। दानो मथा मथि केस हाजिर मारिनांनायाथ' दाखालि समाव खमसे खम 4000 जनसिम दङमोन। दाबो खमसे खमथ' 1000 जनसिमा दङ बे। आरो एनआइएआव जोंना दङ, एनआइएआव दङ जोंना जाहैबाय 53 जन दङ। दिनै बिसोरखौबो रिलिज खालामाखै। खुनु संबिधानाव गैया। दिनै एकर्ड जानानै दिनै जेन'बा सोरबा जेलाव थाबाय थानांनाय खुनु सिस्टेम गैया। दा दिनै जेलाव एथ' बुरजा मानसि थानानै, 53 जन थानानै दिनै सान्थिया फैबाय होननानै बिथांमोना माखौ फोरमायनो नागिरो? सान्थिया फैदोंना फैयाखै रायजो राजाफ्राबो नुगासिनो दङ। अबेबा थां, गारि मथर गाखो, बयबो पाब्लिकफ्राबो रायलायो बा बयबो सावरायो, एनडिएफबिफोरखौ दंस' खालामजोब्बाय बिथांमोना होननानै बुङो। खिन्थु बे बाथ्राया नंमारगौ ना नंमारा बिथांमोनासो मिथिसिगोन। दिनै जोंनि साननायावथ' नंगौ, पाब्लिकफ्रा जेखौ बुंदों जों बेखौनो नंगौ। मानो होनना बुंबा जोंनि जेनाखि समायसा, जोंनि जे थासारि, जोङो दिनै सासे बिबायारिजों समान जानानै थानांदों। होमबा बे समायसाया मा सान्थि फैमारदों नामा? होमबा जोङो सान्थिखौ मोनाबा जोंनो सान्थि सक्ति होननानै जोंबो गनायनो हानाय नङा। नोंथांमोननि केसखौ मानो मावाखै बा मानो बिदि देरि जादों सानो? आरो मोनसे खोथाया जाहैबाय, बिथांमोना बुङो कि उइद्र केस उइद्रनि खामानिया जागासिनो दं, प्रसेसआव दं होननानै। मा मानो बुंनो जायाखै सानो? सानो? केस उइद्रनि सायाव आंहा बेखौल' बुङो, ओरैनो फिसा फिसा केसखौ बिसोरो खालामदों। खालामनाया एक्सुवेलि जोंनि आसामनिखौ खालामदों, दस्रा स्टेटनिखौथ' हाखायाखै। आरो जोंनि आसामनिखौ खालामदोंब्लाबो मानो होनना बुंबा माखासे केसा एसे गिदिर गिदिर दङ। खुनु दासिमाव दिनै बिटिआर एकर्ड जानानै 3 बोसोर 4 बोसोर जाबाय। दिनै बेहाय खुनु गिदिर फिसानि खोथा गैला। बोसोरसे बोसोरनैया लेट जानो हागौमोन बा बोसोरसे बोसोरनैया जोंबो दैज' खालामनानै दंमोन। दिनै 3 बोसोर 4 बोसोर बारलांनानै जों बेसेबां दैज'खौ खालामनानै थाबाय थाबावनो हानो? बाहाय खुनु संबिधानावनो गैखाया एकर्ड जानायनि उनाव मानसिफ्रा खस्थ' लाबाय थानांनाय। मानो होनना बुंबा गावसोरहासो बिनि खुसि, जोंहा दिनै गाबगु खुगुयै जोङो बेसेबां दिन थांबावनो, बेसेबां नेबाय थाबावनो जोंलाय? जोङो जोबजानायखौ लुगैयो। आरो जोंनि सायाव बुंबावोसो बिसोरो नागालेण्ड स्टेटआव जनाखि दस्रा स्टेटआव गोनांफोर बिसोरखौ ट्रेन्सफारनि खोथा बुंदों। खिन्थु ट्रेन्सफारनि खोथाखौ जोङो बिसोरनि एडभान्सनो जोङो उकिलजों रायलायनाय, उकिलाबो होनो हाया आरो आसामनि उकिलफ्राबो होनो हाया। मानो होनना बुंबा जोंनि आसामावबो खुरना खुनखा माने दिल्ली बम्बेफोरनिफ्रायबो बा महाराष्ट्रफोरनिफ्रायबो अनेक गुबुन गुबुन देश स्टेटनिफ्रायबो बेयाव हमजानाय दङ। बिथांमोनाबो बेयाव फैनानै दिनै हाजिर जाफैनाङो, बिसोरबो ट्रेन्सफारखौ हायाखै, बे बाथ्राखौ फोरमायो। दा बेखायनो बिथांमोनहा गमामायैनो नंमारगौखौ होनदों ना नङैखौ होनदों केस ट्रेन्सफारनि सायाव, आं बेखौबो बिथांमोननाव सोंथि खालामो। नोंथांमोननि माखासे दैदेनगिरिफ्रा दाबो जेलाव दङ? जेलाव दङ, बुहुत लिडार लिडार दङ। मानो होनना बुंबा जोंना डिआर नाब्ला सारबो दङ आरो डिआर नाब्ला सारनि फेक्सननिनो माखासे सेक्रेटारिफोरबो दङ, बुहुत गिदिर गिदिर दङ। आं बेखौनो फोरमाय मा खावलायहरो, जाहाथे माने बयखौबो समान भाबै, समान मेगनजों, समान नोजोर होनानै नायो। आं बेखौनो खावलायहरो आरो बिथांमोननिसिम, जाहाथे माने कय एकजना खस्थ'जों बा दुखुजों सोलिनानै थानाङा। बयबो माने मिनि खुसि बिसि फिसाजों बा बिदा फंबाय बा बिमा बिफाजों गोजोनै माने थांनानै थानो हायो। आं बेखौनो फोरमायहरो।